दाब दाब जायगायाव बिटिआरनि दाब दाब जायगायाव जेरैबायदि रंजालि बैसागु फोरबोखौ दाखालि 1 तारिखनिफ्राय लानानै दिनैसिम फालिबोबाय थादों थिग बेबायदिनो गसाइगाव जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि दैदेननायाव साननैनि हाबाफारिजों बेवहाय दिनै जोबथि सान हिसाबै बैसागु खुंफुं आफादा बिथांमोना गाजा गोमजायै बे फोरबोखौ फालिदों। आङो बिनि थाखायनो बे जोंनि गसाइगाव हालामनि साफ्रोमबो खुंगिरि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम बैसागु फोरबोनि मुङाव गाहाम हामजायनाय अनसायदों आरो लोगोसे आं मिजिंथिदों बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव अनलायनाय जोङो दुखु दाहाखौ बावगारनानै फैबाय थानाय समाव जों साबसिनथारै जाहाथे जोङो न'खरफोरखौ जोंनि ओनसोलखौ आरो बे जोंनि गासैबो गुबुन गुबुन जाथि गोष्ठीजों अनलायनाय भाबा साबसिन जायो बेखौ आं मिजिंथिदों आरो लोगोसेयै गसाइनावहाय मोनसे आर'ज खालायदों जे बे फोरबोनि गेजेरजों जोंनि बे एन्टायार बिटिआर हालामाव जाहाथे मोजां मोनसे जोंनि गावजों गाव जे एना एनि बे भाबा जोबनायजों लोगोसे अनलायनायनि गेजेरजों जोङो बिटिआरखौ जाहाथे जौगाहोनो हायो बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे बे बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि राव हारिमुखौ गोजोरै बेरखांहोनायखौ जों नुनो मोनो। मानो होननानै बुङोब्ला हारिमु होननानै बुङोब्ला बर' हारिनि रायनाय थाबायनाय बर' हारिनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बाव बेरखाङो आरो बेफोरो गासैबो बे बैसागु फोरबोआव बेरखांनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि बे रंजालि बैसागु जे फोरबो बे आंगोनि जे फोरबो बेखौ जोङो अरायसम जों खुंलांनांगौ आरो बे जाथिनि थाखाय मोनसे गेदेरथार बे फोरबो जोङो गुबुन गुबुन जातिफ्रा जेरै गाव गावनि फोरबोखौ जों खुङो बिदिनो जोंबो रंजालि बैसागु फोरबोखौ खुङो आरो बे फोरबोआ मिथिंगाजों मोनसे खाबजानाय फोरबो जाय फोरबोनि गेजेरजों जोङो नुयो बिफां लाइफाङा गोदानै बिलाइ खिलियो आरो रानहाबनानै थानाय जे जोंनि बुहुम बिखा बेयो अखा हानायनि गेजेरजों बे सिगानानै निजोम मोनसे परिबेसाव फैयो। बेनिखायनो बे फोरबोआ जोंनि गोदोनि आजौ आजैनिफ्राय फैनाय मोनसे जोंनि फोरबो आरो बे फोरबो खुंनायाव जोङो खुनु गुबुन हारि माहारिनि कपि खालायाजासे जोंनि आंगोनि मोसानाय जोंनि गाननाय जोमनायजों जोङो मिथिंगानि महर जे मोखां देमग्लायलाय सिमग्लायलाय दाउसिन दाउलानि बिफां लाइफांनि जे परिबेस बेजों खाबजानानै जों बे बैसागु फोरबोखौ जों खुङो आरो अरायसम खुंगोन आरो जोंनि गसाइगाव साब डिभिजननि बे आवथायाव जे बेखौ खुंनाय जादों अरायसम मोजां खुंलांनो हाथों आं बेखौ मिजिंथिबाय आरो कमिटिसिनिसिम बे फोरबोखौ खुंनायनि थाखाय आङो गाहाम खेबसे हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। हरनायनि सिगां जोङो नैबे गसाइगाव साब डिभिजन रंजालि बैसागु खुंफुं आफादनि जानानै बिटिआर हालामनि रायजो राजानिसिम बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो बयनिबो मोजां हास्थायनानै आं इसोरनाव आरज गाबग्रोयो। नंगौ दिनैहाय बे जौसांनि बैसागु खुंनाया गसाइगाव 18 बोसोर जाबाय बिदि होननानै गसाइगाव हालामाव ओरैनो गामियाव जोंहा बा नैबे ओनसोलाव बैसागुखौ जोङो रंजाखायो खिन्थु जों बेखौ एसे साबसिनै माखासे समावहाय जोंनि जाखांफुनाय आरो जायफोर मेथाइ खननो मोजां मोनग्रा मोसानो मोजां मोनग्रा बिथांमोननो एसे स्पेस होनो थाखाय जायगा होनानै बादायलायनायनि बेफोर लोगोसे थुनलाइयारि बादायनाय गेलेनाय बादायनाय गथ'फोरनि बेफोरखौबो जों जागायजेननायनिफ्रायनो लाफाबोदों आरो दिनैहाय प्राइज राननाय बा बान्था राननाय हाबाफारिया जोब्बाय बाहाय गोबां जोंनिनो ओनसोलनि मानगोनां 28 नंनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा दङमोन लोगोसे जोंनि माखासे समाजकर्मी ससियेल वार्कार बिथांमोन दङमोन। बेनि गेजेराव जोङो नैबे साननैसोआव जे मोन्दांथि जेब्लानाखि देग्लायहाय खुंफुं आफादफोरनो जोंनि आसाम सरकारा गासिबो जेनाखि 10 बोसोरनि बारा जानानै थांनाय आरो बिथांमोननो खुंनायाव एसे रांखान्थि माबाफ्रा रेजेंगा जानायनि 1,50,000 जे अनसुंथाइ होदों खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैदों जोंनि बिटिआर हालामनि जेसेबांनाखि बर' बैसागु रंजालि बैसागु खुंग्रा आफाद बिथांमोनहा बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै। माब्रै मोननो हायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेफोर हयथ' माखासे जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावहाय
जे एसे नेवसिनाय बा नेग्लेक्टेड नोजोरजों नायनायनि थाखाय हयथ' जानानै फैदों जाहाथे जोङो आसाम सरकारखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बेफोरबादि अनसुंथाया जाया नंगौ 1,50,000 राङा आजिखालि बे एसे जाकजमकै खुंनो थाङोबा बे मोनसे फिसा रांनि एमाउन्ट खिन्थु बे जिनिस मोनसे थाखोमानानै थायो जे सरकारा नोंथाङा 10,000 जाबाय बा बैसागुखौ बा बिहुखौ नोंथांमोना खुङो मोनसे सिक्रिटि होनाय बेखौसो जोंनो नांगौमोन बे जोङो 18 बोसोर जासेयावबो गासिबो जोंहा माखासे बिसम्बिफोर दिहुननाय रेकर्ड दं आरो जेसेबांनाखि क्रन'लजिकेलि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नैबे बानजाय आफादफोरना जोंना रेकर्डआ सासेयावबो जोङो मोननो हायाखै बेखौसो जोङो दुखु गोनां मोनदों आरो बिसेस करि जोङो डिसिनिसिम क'क्राझार जिल्लानि डेपुटि कमिशनारनिसिम थांदों आरो जोंनि सार्कोल अफिसारखौबो जोङो दुखु मोननायखौ आगोल फोरमायबाय खिन्थु बिथांमोना एसेयावबो मदद खालामनो हायाखै खिन्थु जोङो बुंदों फैबाय थानाय समाव जाहाथे मददआ बियो थालाङो बेजों लोगोसे जोंहा दिनैनि हाबाफारिखौ बुंनो थाङोबा जोंहा गेवलां मेल जानानै थांबाय आरो मैयानि आरो दाख्लैनि जे गेवलां बैसागुनि बादायलायनाय बेफोरनि आरो बैसागु रानि बेफोर बान्थाखौ होबाय बेहाय जोंहा जोंनिनो ओनसोलनि MLA 28 नंगौ हनै बिथाङानो दङमोन बेजों लोगोसे जोंहा बे खेबाव कर'नानि थाखाय गोबां गेप थादों आरो बे गेपखौ माने फांसनफ्रानो जायामोन दा रोजा रोजा दासिमावनो माने मैयाबो बिदिनो 8,000सो जागौमोन दिनैबो बिदिनो 80,000सो मानसिफ्रा गुबुन गुबुन जमा जाफैदों सानाव गैया जों बेखौसो दुखु मोनो बोसोरफ्रामबो जे जोंनि बर'फ्रा गेवलां मेलफ्राव बा माबा मोनसे जोंनि दैदेनगिरिफोरनि माखासे सुबुरुनफोरखौ खोनासंनो फैनायाव एसे खम खिन्थु नैबे रंजानाय बाजानायावबा हारसिङै अट'मेटिक फैयो खिन्थु नंगौ बेखौबो रंजानोसो बैसागु खिन्थु बेफोरनि गेजेरावबो जोङो समाजनि माखासे दिग दिगाफोरखौ गेना गोरोन्थिफोरखौ बोरैबा सुद्रायलायनायनि खाबु मोनो सावरायनायनि खाबु मोनो बाहायबो रायजोफ्रा मदद होलायनांगौ बेखौसो आं खावलायदों आरो बेजों लोगोसे आरो खेबसेबाव खुंफुं आफादनि जानानै आं बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरफिनो गोजोन्थों